बाक्सानि खामार दैसायाव रुफामनि बाथौ धोरोमनि मागो पुर्णिमा आरो 44थि बोसोरारि जथुम्मा। सानथामनि हाबाफारिजों खुंनाय मागो पुर्णिमा आरो 44थि बोसोरारि जथुम्मानि दिनैनि जोबथा साननि हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लादों बिटिसिनि बारग' गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारिया। रोजा रोजा रायजो राजाफ्रा गोदोनिफ्रायनो सोलिबोनाय हारिमु आरो मोसानायजों हाग्रामा महिलारिखौ बरायो। मैया शुक्रबार खालि रुफामनि बाथौ धोरोमनि मिरु आइजो आफाद, मिरु लाइमोन आफाद, मोन 44 दालाय आफाद आरो मोनबा जननि गासै मोन 57 फिरफिला बिरहोनाय जायो। बिटिसिनि बारग' चिफ एबा बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारिया रुफामनि बाथौ धोरोमनि मागो पुर्णिमा आरो 44थि बोसोरारि जथुम्माखौ मेहेरगोनाङै खुंफुंनाय हाबाफारियाव बाहागो लानानै गोजोननाय मोननाय फोरमायदों। 44थि रुफामनि बाथौ धोरोमनि कनफारेन्स जादों सानथामनि हाबाफारि लानानै आरो आं गोसोआव जोबोद गोजोननाय मोनदों। दिनै जिहेथु गोथार सान पबित्र दिन सान होननानै बुंनो हायो जोङो मागि पुर्णिमा। मागि पुर्णिमायाव बोसोरफ्रामबो बे रुफामनि बाथौ धोरोमनि गासै धोरोमारिफ्रा कनफारेन्स जाबाय थायो होननानै आं मिथिगौ। दा देग्लायबो बिथांमोना सानथामनि हाबाफारि लानानै बे फोरबोखौ फालिदों मागि पुर्णिमाखौ लोब्बा लाखिनानै। दा जेखि जाया आंना बेनो जाय जेखि धर्मआव थाया मानो बे धर्मखौ मोजाङै बिसासाव लानानै फोथायनानै खामानि मावलांबाय थायोबा जोङो खामानिखौ साक्सेस खालामनो हायो। जाय जेखि धर्मआवनो थाया जामानो आरो जों बर'नि धर्म होनोबाथ' बाथौआनोखा गुदियानो। जाय हयथ' परिबेस लानानै बबेबा मोनसे समाव सोरबाया ब्रह्म जाहैदों, सोरबाया खृष्टान जाहैदों बा सोरबा माबा माबि जाहैदों। जेखि जाया बर'नि धर्म बाथौखौ लाखिनाय हाबाफारियाव बिथांमोनहा दिनै जेबादि हाबाफारि लानानै खामानि मावबाय थादों बेनि थाखाय आं बिथांमोनखौ रुफामनि बाथौ धर्मनि गासै सिबियारि बिथांमोनखौ आंनि गोसोनिफ्राय मोजां मोननायखौ बावहरबाय। बिथांमोना साक्सेस जाथों बे धर्मखौ लाखिनायाव।